এইবাৰ ৰিজাল্টত আমাৰ আৰু বহুত ভাবিব লগা একো নাই, কাৰণ ৰিজাল্টটো ইলেকশ্যনৰ দিনাই আমি পাই গৈছোঁ। আমাৰ প্ৰাৰ্থী বিজয় হ'ব, ইয়াত কোনো সন্দেহ নাই। আৰু NDA এটা ডাঙৰ মেজৰিটি লৈ পেলাই NDA চৰকাৰ মোদী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আকৌ হ'ব, ইয়াতো একো সন্দেহ নাই। গতিকে এই নিৰ্বাচনটোৱে BTRৰ ভৱিষ্যতটো নিৰ্ণয় কৰিব, কাৰণ এই নিৰ্বাচনত বড়ো অনাবড়ো যিটো নীতি এটা কমিউনেল চিন্তা আছিলে এইটো শেষ কৰি দিলে। এই নিৰ্বাচনত ভয় ভীতৰ যিটো ৰাজনীতি ইমান বছৰ কোনোবা চলাই আছিলে এই দোকানটোও বন্ধ কৰি দিলে। গতিকে আজি ইয়াৰ পিছত এটা সুস্থ শক্তিশালী ভাল এটা গণতন্ত্ৰ BTR অঞ্চলত আৰম্ভ হ'ব। আৰু নেক্সট যোনে ইলেকশ্যন খেলিব সি যুক্তিৰ আধাৰত সি নিজৰ ইস্যুবিলাক লৈ পেলাই নিজৰ এজেণ্ডাবিলাক লৈ পেলাই ইলেকশ্যন খেলিব লাগিব, ৰাইজক কনভিন্স কৰি পেলাই ইলেকশ্যন খেলিব লাগিব। গতিকে তেনেকুৱা এটা পৰিৱেশ দশকৰ পৰা দশকৰ পিছত BTR অঞ্চলত আহিছে। এইটোৰ কাৰণে আজি আমি চৰকাৰত আছোঁ, আমি খুব আনন্দিত হৈছোঁ যে আমাৰ সময়ত যে কোনো খুন খাৰাবা নোহোৱাকৈ কোনো মানে তেনেকুৱা বেয়া পৰিৱেশ নোহোৱাকৈ সুন্দৰ নিৰ্বাচন আমাৰ এই লোকসভা সমষ্টিত হৈ গ'ল। এইটো সকলোৰ কাৰণে খুব ভাল এটা পৰিৱেশ। আৰু মই আপোনালোককো ধন্যবাদ জনাইছোঁ, সকলো ইয়াত কোঅৰ্ডিনেট কি কৈছে সকলো মানে ছাপোৰ্ট কৰিছে, এইকাৰণে এটা ভাল পৰিৱেশ হ'ল। আৰু এই নিৰ্বাচনত UPPL হিসাবে আমি কোনো চিন্তা কৰা নাই, আৰু BJP UPPL মিলিতো আমাৰ বহুত মানে ভাল ৰিজাল্ট। बै समनि जोंनि बर'नि थासारि बेनि सायाव आं बुंनो लुबैदों। आरो बर' माहारिया बा बर' हारिया गावनि गांनाय उखैनायखौ लानानै जुगे जुगे जिग' बुंनांगोन आरो, नङा होमबा? जे जों आन्दलन खालामबोदों, जोङो सेक्रिफाइस बलिदान जिउ होबोदों, 5,000नि बांसिन जिउ बलिदान होबाय। बेखौ नायोबा गाबनाखांनाय मोनसे गिलु बालु मोनसे थासारिजों बारग'बोबाय। दा बेफोरबायदि गासैबो बिथिंखौ नायोबा दा बेवहाय गासैनिबो कन्ट्रिबिउसन दङ। आइ आफानिफ्राय लानानै जाम्बा जाम्बि मावनानै जाग्राफोरनिफ्राय लानानै मावनानै जाहोग्रा दाहोना रुवाथि बयनिबो दिनैनि दिनाव जोंनि BTC दानायाव अबदान दङ। सासे रुवाथियाबो अबदान होदों, सासे लावखाराबो अबदान होदों, सासे दाहोनायाबो अबदान होदों, सासे मालिकाबो अबदान होदों। गासैनि अबदानखौ बावाल'सैनो जाहाथे जोंनि थांखिनिफ्राय दोरोदा आरो मुंख्लंफोरनि जि होलांनाय सेक्रिफाइस बिसोरनि अबदानखौ बावलाङा। आरो आङो गावखौनो गोग्गा गोरों होननानै नोंथांमोननि सिगाङाव आं खोथा बुंनोबो लुबैनानै फैनाय नङा बियो। दा आङो गिबियावनो नोंथांमोन बयनिबो आङो अनसायनाय मोनगोन आरो नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद बिनानैसो आङो जाहाथे उननि मावलांबाय थानाय जातीय इस्यु नेशनेलिज्म स्पिरिटजों आं प्रफेशनेलबाबो नेशनेलिज्म मोनसे जातीयताबाद स्पिरिटखौ आं लाखिबोबाय थादों। बायदि बायदि बिथिङावनो आं लाखिनो गोनां जादों आरो दिनै आङो बे एन्सारखौ होनो गोनां जादों। नोंथांमोना हयथ' आंनिफ्राय गोबां गोरोंसिनबो थानो हानाय, आरो गोरोंसिनबो नोंथांमोना गोबां गोरों उकिलफोरबो दङ, आंनि समब्रा समब्रि आंनि सिनियरफोर दङ। नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंखौनो माने माब्लाबाबो नोंसोरनिफ्राय रोंगौ रागौ होननानै साननानै आं दिनै खोथा बुंनो फैयाखै। आं मोनसेल' खारननि थाखाय आं दिनैनि दिनाव खोथा बुंनो लुबैनाय थानो हायैयाव आं फैदों। आरो आं नोंसिनि बेबायदि फैनानै आंनि खाथियाव फैनानै जि बाथ्राफोर मोनथिनो लुबैदों आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो आङो दा आंनि बुंनो गोनां बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय आङो जागायनो सानबाय। जै बर' हारिनि जा हक आंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ। जोंनो नैबे संबिधाना जोंखौ अराय समनि थाखाय बै समावनो BR आम्बेडकार मोननि समनिफ्रायनो कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि उननिफ्रायनो जोंनो बै समनिफ्रायनो गोबां प्रभिजनफोर दङ, टाइम टु टाइम एमेन्डमेन्टफोर जाबोदों। बेखौ आं बुंनो थांला। जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आव जोंनो मा होदों नोंथांमोन बयबो मिथिगौ। जोंनि रक्षा कवच जायखौ होनो जोंनि थाखाय सेफगार्ड मोनसे होदों। दा बे सेफगार्डखौ जोङो मोनथिनानैबो बुजिनानैबो रोंखा राखा जानानैबो जोंनि दल संगठन जोंनि जायफोर पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरा बिनि सायाव स्टाडि खालामनानै जोंनि गेजेराव बिनि जि इन्टेलेक्चुयेल केपासिटि रोंनाय आरो मावनांगौ खामानि थायो बेफोरखौ मावनायनि सायाव आङो मावनायखौ नुदोंब्लाबो इफेक्टिभ खामानि मावनानै रिजाल्ट रायजो राजानो होफैनांगौ होननानै आं सानो।
इफेक्टिभलि मावनांगौ रायजो राजाफोरनो इनपुटखौ होनांगौ खोथाजों नङा पलिटिकेलाइज बेनिफिट नङा पलिटिकेलनि थाखाय पारपासनि थाखायल' जोङो टाइम बिंनि थाखाय नङा बे मोनसे इस्यु चेप्टार 10आव जोंनो रोखा रोखा होनाय दङ जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ एखेबारे स्पेसिफाइड एखेबारे रिपर्ट टिपर्ट गासैबो जाजोब्बाय आरो सासे जोंनिनो मानिजाथाव ट्राइबेल ग्रुपनि सासे बिथांखौ जोङो साफ्रोमबो जोंनि आइ आफा जोंनि रायजो राजा ट्राइबेल माहारिनिफ्राय साबायखर होग्रोनांगोन प्रद्युत कुमार बराया गिबिसिन ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव इभिक्सन जानांगौ होननानै केस होदों बे केसआनो जाबाय नैबे आंनि मोनथिनायनिफ्राय बे केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ थेवबो आङो मोनसे खारननि थाखाय खोन्थानाय जाबाय बेखौ बयबो नोंथांमोना मोनथिखागौ आं दिनैसो मानो अब्ला नुजाखो बेखौ साननो हागौ आरो बेबायदि खोथा दा थेवबो आङो नोंथांमोननि खावलायनाय लेखा आङो जे रोंगौथि मोनदों बेजों आं बुंनो सानदों आरो जे बे अर्डारा 9 डिसेम्बर 2019 आवनो इभिक्सन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिसिम बा बिटिसिनिसिम स्पेसिफिक डाइरेक्सन थासेयावबो खालामिया जोंनि थाखाय बे बिराद मोनसे आनफर्चुनेट आरो जोङो बेखौ कन्डेमेबलबो होननानै बुंजाद्रायाबा बुंजायो मानो होनोबा जों मानि थाखाय ट्राइबेल माहारि बर' माहारिया 5,000निबो बांसिन जिउ बावदों आरो गुबै जोंनि थांखिया मामोन बड'फानि थांखिया मामोन बड'फाया थामोनथा रैखाथिनि थाखायसो आन्दलन खालामदोंमोन थामोनथा माने मा थानो थाखाय मोनथाय हानि बाथ्रासो बुंदोंमोन जों मोनबो सिन्थाखौनो खालामनो हाया हानि अनगायै बर' माहारि बा ट्राइबेल माहारिया मावनानै जाग्रा हारि जों बहाबा थांनानै बिजनेस मावनानै जानो रोङा खुनुरुखुम जों एफा एनै मालायनि दखान मालायनि गारि बायदिसिना बेफोरबायदि लेबार जातिय बा बेफोरबायदिखौसो जोङो सिकिउरिटि गार्ड थाहैनानै जों जानो रोंगो ओंखायनो जोंनो हायानो जोंनि गुबै थांनानै थानो थाखाय हानि अनगायै जोंहा अल्टारनेटिभ गैया दिनैनि डेटआवबो बुंजायो एसेबाबो जों दा सोलायबाय गोदान जुगजों एसे खारफानांगौखौ जों रोंबायब्लाबो दासिमावबो जोंनो 80निफ्राय 85 माने जौखोन्दोआनो दिनैनि दिनावबो जों हाजोंनो सोनारनानै जिउ खुंनांगौनि गोनांथि दङ চলি আছে না মানে এইটো অলৰেডি চলি গৈছে আগতে আমাৰ দিনতো তেনেকৈ এনক্ৰচমেণ্ট বা ডিফৰেষ্টেশ্যনটো ইমানকৈ হোৱা নাই আগত আমাৰ BTC অঞ্চলত 34% হ'ল ফৰেষ্ট এৰিয়া টোটেল লেণ্ডৰ 34%টো 34% 14% যোৱা চৰকাৰৰ দিনতে ডিষ্ট্ৰয় হৈ গৈছে গতিকে সেইটো উদ্ধাৰ কৰাৰহে আমি প্ৰচেষ্টাত লাগি আছোঁ গতিকে আমি আশা কৰোঁ কম দিনৰ ভিতৰত আমি এফৰেষ্টেশ্যন কৰিবলৈ আৰু সক্ষম হ'ম চাওক ঢলপানী আৰু লাওপানী দুটা ৰেঞ্জটো লৈ পেলাই ফৰেষ্ট ৰিজাৰ্ভ ব্লকটো লৈ পেলাই আমি এটা নতুন নেশ্যনেল পাৰ্ক গঢ়িবলৈ গৈ আছোঁ চাগে ইয়াৰ নামকৰণটো ৰাইজে বিচৰা ধৰণে চিকনাজাৰ নেশ্যনেল পাৰ্ক হ'বও পাৰে আমি আশা কৰিছোঁ নামকৰণটো যিয়ে নহওক খুব কম দিনৰ ভিতৰতে অন্য 3 নম্বৰৰ কাৰণে BTC অঞ্চলত নেশ্যনেল পাৰ্ক এটা হ'বলৈ গৈ আছে চক্ৰশিলাটোতো আমাৰ এনে ৱাইল্ড লাইফ হিচাপে আছে চক্ৰশিলা আৰু বৰনদী আমি চক্ৰশিলা আৰু বৰনদীটো কেনেকৈ ডেভেলপ কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ চেণ্ট্ৰেল ফাণ্ডটো আমি আনি আছোঁ আৰু যোৱাবাৰ আমি বৰনদী ৱাইল্ড লাইফটো খুব মানে বেলেগ ধৰণে এটা আঁচনি লৈ পেলাই আমি তাক সজাই তুলিছোঁ আপুনি যদি আজি বৰনদীত যায় গৈ নিজকে খুব সন্তুষ্ট লভিবলৈ সক্ষম হ'ব চক্ৰশিলাত এতিয়াও আছে হয় তাহানি যিখিনি ইনক্ৰচ হৈছে নতুনকৈ হোৱা নাই আমি কম দিনৰ ভিতৰতে তাক ব্যৱস্থা লৈ আছোঁ কেনেকৈ ৰিকভাৰ কৰিব পাৰে ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি অলপমান পিছুৱকি আছিলোঁ এতিয়া ইলেকশ্যনটো হৈ গ'ল গতিকে কাৰো লগত কম্প্ৰমাইজ নকৰি BTCৰ গ্ৰেটাৰ ইণ্টাৰেষ্টৰ কাৰণে BTCত থকা 35 লাখ জনসাধাৰণ গ্ৰেটাৰ ইণ্টাৰেষ্টৰ কাৰণে আমাৰ যি হেৰিত আমি ভুগিব লগা হৈছে মানে এটা আমাৰ কাৰণে দুৰ্যোগ ক'লেও বেয়া নহয় আজি অসমৰ নিচিনা এখন ঠাইত মানে 40 ডিগ্ৰী চেলচিয়াছ গৈছে সেইটো খুব দুখজনক কথা ইয়াৰ পৰা আৰোগ্য পাবৰ কাৰণে আমি সকলোৱে লাগি ভাগি কাম কৰিব লাগিব